हेलौ लोगोफोर, आं दिनै फुलकबिजों आलुजों दाउ बेदरजों संनायखौ दिखायनो। फुलकबिखौ दाना एसे बयल खालामनानै लाग्रोनोसै। कुकाराव दाना बयल खालामनोसै। दै एसे होनानै बेखौ आङो खेबसे गाबहोगोन, संख्रि होबाय। दसे रुथ'नानै दोनसै। दसे रुग्रोनोसै। दानिया फुलकबिखौ खेबसे गाबहोनानै दोनथ'नोसै। दानिया बयल खालामनानै लखबना दोनथ'नोसै। आराम जाबाय। दानिया दाउ बेदर एवनायनि थाव सामब्राम फानलु एवग्रोनोसै। खोबहाबथ'नोसै। दानिया संख्रि होनोसै, हालदै होनोसै, हाइजें सामब्राम गुफुर होनोसै, जिरा एसे होनोसै, बानलु गोरान एसे होनोसै। दानिया फ्राम फ्राम खालामसै। दसे खोबहाबथ'नानै दोनसै। दाना बेदरा फ्राम फ्राम जाबाय। फुलकबि होनानै एवनोसै। फुलकबि आलु होनानै फुलकबिजों आलुजोंखौ बयल खालामना लाखानायखा। दानिया एवबाय थानोसै। दानिया फ्राम फ्राम जाबाय। दै होनोसै। दै होनानै फोमोनसै। दानिया गोदौबाय। एसे गोदौबाय, दैयाबो जब्बाय। दाना मिट मस्ला होनोसै एसे। मिट मस्ला होनानै दुन्दिया होनोसै। खांनोसै आरो। लोगोफोर, दाना फुलकबि आलु दाउ बेदर ओंख्रिया मोनबाय। फुलकबि आलु दाउ बेदर ओंख्रिया बरिया गोथाव जायो। गोथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर? थेंक इउ दिनैनि भिडिअ